बे गामिनिनो माने आंनाव मोदोम गंसे खुरुजोबमोन आरोखि। बे खुरु जानाया माने खमसे खम 25 बोसोरनि बारा 30-35 बोसोरसोआनो जाहैबाय आरोखि। अनेक डाक्टारनि मुलि जादोंमोन आङो, ओमफ्राय जेबो स्लिम जायो ओमफ्राय बेरखांफिनबाय थायो, हामा आरोखि। ओमफ्राय नैबे दाख्लि बैसागआव बिराद लोमजादोंमोन आङो। डाक्टारा आंखौ दांनानै बिजि थुनो मुगैलायबावबाय, मा मोदोम खुरु गंसे खुरुजोब होननानै। ओमफ्राय नै दाखालि बाव जेला जोंहा आगष्ट'नि 15 थारिखआव दै हरजेनबाय, बेनिफ्रायनो आं लांनानै लोंहैनाय जादों। बेखौ लोंनानै स्लिम जाजोब्बाय आरोखि दा खुरुआ मोदोमाव। दा बर्थमान जेबो सिथर गैला आंनि मोदोमाव आरोखि। बेखौ लोंनानैनो औ, दा बेनो आरोखि आंनि प्रमाना। माने बेखौ बिदि हामनाय एसे प्रुफ मोन्दों होननाय बुंनायखाय आंहाबो आथिं आखाइ सानाय आरो आंनाबो खर'आव बिदिनो मोदोम बारायनाय दं, बेफोर हामगोन बे होननानै आंबो दा दै गोथारखौ लांनो होननानै फैदों। ओं, दिनैसो प्रथम आंना। साग्राबो दंमोन, ओमफ्राय आथिं आखाइ साग्राबो दंमोन आरो बेखौ लोंनानै मोजां मोनदां। हा? बे गामिनि थालिबारिनि। देहा मोजां मोनबाय औ। खर'आ बिराद सायोमोन, बेखौ लोंनानैनो दा मोजां मोनबाय आं। दा जेबो मोनासै। दसेनो लोंनायनि 1 घन्टानि उनावनो उदै सानाय मोनग्रोदोंमोन आं। उदै सानायाबो गोदो सेंग्रायाव दंमोन, ओमफ्राय दसेनो सागादों आरो बे दैखौ लोंनानै। नैबे आफा शिबनि आइ पार्बतीनि दैखौ लांफैयोब्ला खुनु धर्म जाथि जनगस्थिनि खोथा गैया, जेखुनु धर्मनि मानसियानो लांफैनो हागोन। हारसा जा, सावथाल जा, गार', बांगाल बा ख्रिस्टान, हिन्दु, मुस्लिमनि जेबो फारागथि गैया, बयबो लांनानै लोंहैनो हागोन। दासान्दि गवालपारानिबो फैदों, दाखालि सिगां आरो दाबो फैगासिनो, फैगोन। गवालपारानि, कार्बि आंलं, लांहिन, ओजों बरपेटा, उदालगुरि, बाक्सा, ओमफ्राय चिरां फैजोब्बाय, माजबाद आरो ओरै नागालेण्ड बर्डार खाथिनि बिसोरबो फैगोन, फैखाबाय, मोजां मोनहैदों। दा फैफिनबावगोन होननानै आंनो खबर हरगासिनो दङ। बावैसोनि उनाव सफैगोन। ओरैहाय सोनाबहाबो गासिबो फैजोब्बाय, सराइबिल, ओमफ्राय गसाइगाव, फकिरा, थिपखाय, बिसोर फैजोबनाय जाबाय आरोखि। मोजां मोनदों होननानै फैबाय थागोन, फैबाय थानो नागिरदों। आंनो कनफार्म खालामगासिनो दङ। आं एकाउन्ट नाम्बार फन नाम्बार हरखानाय जादों, आरो फन नाम्बार नांगौब्ला आं बेहायनो फोलायहरनो सानदों। नोंथांमोनहा बयबो बे फन नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन। आङो फन नाम्बारखौ हरसिगोन, 9954012911। बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो आंखौ मोनगोन, रायज्लायहरनो मोजां गाज्रि। आरो बबेबा समाव जों होनाय जाया, पुर्निमा, अमाबस्या, एकादशियाव होनाय जाया, आरो बबेबा खेथ्रआव आङो न'खरनि फुजा थुजा थायोबा बाहाय होनाय जाया। ओंखायनो बे मबाइल कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामहरनानै खबर लाहरग्रो फैनायनि सिगां, बेनिफ्राय मोनहा फैनो हागोन आरोखि। आफा शिब आरो आइ पार्बतीनि अननायाव दिनै आं मोननानै, दिनै आइ आफा इसोर गुरुफ्रा आंखौ नैबे आइ आफा गावसिनि सावगारिखौ बिमा गंगाजों सोमनानै हरनो थिननायलाय आङो दिनै मैयानिफ्राय दाखालि 15 आगष्टनिफ्राय आं हरनाय जादों। बेनि गेजेराव गोबां मानसियानो प्रुफ मोनबाय, बेमार आजारा मोजां जाबाय, हामगासिनो दङ। अन्थाइ गदों, एलार्जि, खुरु खुजालि, गावनि मोदोम देहा सोलेराव जेसेबांनाखि बेमार दं मानो बेफोरो मोजां जालांगासिनो दङ। उदैनि गासिबो जिनिसानो मोजां जागासिनो दङ। बेनिफ्राय आरो नै दाखालिसो आङो 26 थारिखआव आइ पार्बतीखौबो मोनदेरबावबाय। बे मोनदेरनायनि गेजेरजों आङो दाखालि आइ पार्बतीखौ आफाजों मिट खालामनानै मैयानिफ्राय आङो स्टार्ट खालामजेनदों। दा आङो दिनै आफा शिबजों आइ पार्बतीजों जोंखौ मोनसे पात्रआवनो दोननानै, मोनसे थालियावनो दोननानै दिनै हरगासिनो। मुनुसमाया फिसाफोरनो बेमार आजार मोजां खालामनो थाखाय दा लांगासिनो। फिसाफ्रा बयबो फोथायनानै लांदों, फोथायनानै लांनानै गावसोर लोंहैदों, मोजाङैनो जागासिनो।
आंनो कमप्लेन होदों मोजाङानो थिगानो होननानै। आरो बे फैनायनि बेलायाव आङो बुंदों मुनुसमाया फिसाफोरखौ जायहा लांफैगोन बिसोरो गय जरा फाथै जरा थाखा जरा बिबार जरा होनानै लांनांगोन होननानै गावसिनि गोसोबादि गाबख'नानै आइ आफा शिब आइ पार्बतीनाव गाबख'नानै गावनि देहायाव जेसेबांखि बेमार आजार गैया मानो बेफोरो जाहाथे मोजां जायो बिदि होननानै गाबख'नानै लांनांगोन। आरो हारसिङैल' नङा बाहाय गावहा जानाखि न'खराव साबसे दङ बिसि फिसा गासिबो मोनलोंजोबगोन न'खरनि फेमिलियानो। ओमफ्राय गुबुन न'खरनो बारहोनो मोननाय नङा गावनि न'खरावल' लोंनांगोन बे जिनिसखौ। ओमफ्राय बिनिखायनो आङो दाखालिसो मोननाय आइ पार्बतीखौबो ज' लगायनानै दिनैहाय गुना बारा जागोन आफा शिबखौनो आङो गोबां बेमारखौ मोजां खालामनो हाबाय आफा शिबजोंनो। खुरु खुजालि गासिबो सिखारजोबनानै मोजां स्लिम जाजोब्बाय, सानाय सुनाय स्लिम जाबाय, गेसआबो मोजां जाबाय, गासिबो मथा मथि जाजोब्बाय आरोखि। ओमफ्राय आं दा आफा गनेशखौबो मोनदों। आफा गनेशखौ नाथाय सोमनानै हरनाय जायाखै, बेखौ दस्रा आसनाव दोननाय जादों। गासिबो आइ आफा साथामखौबो आं मोननानै दा बेखौनो हरगासिनो आरोखि। एसे गोबावसै मोननाया जों बाहाय रोङाखैमोन। दा आंनो दाखालि 14 जुनाव बाहायजेननाय जादों। बे बाहायजेननायाव आङो 15 जुननिफ्राय लोंनानै सानब्रै लोंनानै आङो जग होनानै आंनि अन्थाइया गदों आरोखि उदैनिफ्राय। प्रथम नोंनो बाहायजेनदों? आंनो बाहायजेनदों फार्स्टनो। बिनिफ्राय आंथ' मोनथियाखिसै बारा, बेजोंनो गदों खिन्थु अन्थाइजोंनो। ओमफ्राय आङो आइ आफा लोगो लानाय गुरुनाव बिसार लायनानै मोनबाय मुनुसमिया फिसाफोरखौ खांनो बानोसो हरदों नोंसोर बिदि दोनखोमानानै लानो नांला, नोंसोरो मुनुसमिया फिसाफोरनो बिमा गंगाजों दैखौ सेरनानै लगायनानै हरनांसिगौ गाबोननिफ्रायनो बिदि होननायाव आङो होनांदों आरोखि। दा माबायदि महरनि आरो बेसे? महरा सोमब्रोमब्रोम। आङो 2018आव मोननाय जादोंमोन, आं मोनथियाखै बाहाय रोङाखै। बेहाय जेरै अजन बेबो अजनानो दाबो, वेटआ जेबो खमायाखै, दाबो खमायाखै आरोखि। जों जिहेथु गारजेनखा नालाय जों दांनो मोनो, सोमब्रोमब्रोम एसे गुफुर बिदि आरोखि। ओमफ्राय नै आइ पार्बतीयाबो बिदिनो सोमब्रोमब्रोम। आं आइ पार्बतीखौ नै दाखालि आगष्ट'नि अक्ट'बरनि 26 थारिखआवसो मोननाय जादों आरोखि। ओमफ्राय बेखौबो बिसार लायनानै मोनबाय आइ पार्बती आफा गनेश होननानै। बेवहायनो बुंनायलाय आइ आफाया मोननैजों ज' हरनांसिगौ, ओमफ्राय मोजाङानो जासिगोन, बेमार आजारा मोजां हामसिगोन होननायलाय आङो नै दाखालि बिस्थिबाराव मिट खालामनानै आइ आफाखौ मिट खालामनानै हरजेननाय जाबाय आरोखि। दा सानफ्रामबो रायजो राजाफ्रा नोंथांनि न'खराव फैनानै लांफैयो रायजो राजाफ्रा। ओमफ्राय गावसिनि प्रमान जानायखौबो खोन्थालाङो आरोखि। बिसास खालामनानैनो लोंदों, मोजाङानो जादों ओरै होनो आरोखि गावसोर। आं मोजां मोनबाय ओरै होननानै गावसोर खिन्थालाङो आरोखि। दा जुदि नोंथांनि न'खराव जुदि दैखौ लांनो फैयोब्ला मा नेमखान्थि? नेमखान्थिया बेनो, जोंनाव फैयोब्ला आं कमिटि गठन खालामनानै होबाय गामिनि रायजो राजा आइ आफाखौनो। आंबो हारसिं हाजोबा बे खामानिखौ मावनो बिदि होननानै आं कमिटि बानायनानै होनानै दा कमिटियाव 10 थाखानि रिसिप्ट लानांगोन। बे रिसिप्टखौ लानानै हाबफैदो गेटआव नोङो जा थाइसे होयो थाइनै होयो थाखा जरा होनानै नोङो हाबदो, सेन्देल फैथा खुनानै गय जरा लानानै दैखराव आथिं सुखांनानै गय जरा फाथै जराखौ सुनानै जोंनि होनाय आसनाव थांनानै मुक्ति लानानै आफा शिब आइ पार्बतीखौ गाबज्रिनानै मुक्ति लानानै गावनि बेमार आजारखौ गाबख'नानै मुक्ति लानानै सान्थिखौ आजावबानो जाबाय आरोखि, दक्षिना होनानै। दा बेखौनो आरोखि आङो। जोंना क'क्राझार गोलैबाय जिल्लाया, ओमफ्राय सिम्बोरगाव आनसलिक जोंना, ओमफ्राय गामिया थालिरबारि। मा नाम? आंना थिकेन्द्र बसुमतारी, आंना बिसिना ओमफ्राय मिनु बसुमतारी, फिसाजोआ दङ कलेज फरायगासिनो हायना बसुमतारी, दा खालमासि BA फाइनाल होगोन, दा 5 सेमिस्टाराव हाबबाय। आरो सासेया नै दासो 1 सेमिस्टार सेकेन्डारियाव थांदों आरोखि। दा बे फिसा उन्दैनावनो सफनायखानाय आरोखि। आफा शिबखौ मोननायनि उनाव नै दाखालि दुर्गा फुजानि सिगां नोंस्रा मोनबावगोन फिसा होननानै सफनायदों आरोखि फिसा उन्दैनाव। ओमफ्राय नै एसे गोबाव थानानै आफा गनेशखौ मोनबाय आरोखि फिसायानो, आं मोननायनि सिगां 26 थारिखनि सिगां। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां।
अदालगुरि जिल्ला रौथायाव थानाय ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज शोरूमा लाबोदों नोंथांनो खालि फुजानि दामाका स्पेशल अफार खेबसेनो रां होना बायथारनायजों लोगोसे बेयाव फाइनान्सनि सुबिदाखौबो लानो हागोन खोब खम बेसेनाव एबा 15,000 डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकखौ लानो हागोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया बाइकजों लोगोसेनो फुजानि गोबांथार गिफ्टबो मोननो हागोन गिफ्टआव थागोन हेलमेट गंसे 3 लिटार पेट्रल आरो मोनसे गोसो बोगथाबनो हानाय अनथोब बे स्पेशल अफारा 24 अक्ट'बरनिफ्राय 31 अक्ट'बरसिम सोलिगोन